बे समाव हादोर गेजेरारि थाखोनि मोनसे रादाब ढाका बिरखं जाब्रबथायनि उनाव भारतआ बांलादेशनि थाखाय गोसो गिदिर आखुखौ दिन्थिदों जायखौ नुना नसुङारि हादोरफोरा सोमोनांदों। बावैसो सान सिगां बांलादेशआव मोनसे गिख्रंथाव बिरखं जाहाजनि जाब्रबथाय जादोंमोन जेराव अख्रां सान्थ्रिनि फाइटार जेटआ ढाकायाव गंसे फरायसालि आरो फरायसालिमानि बिल्डिंजों सौग्रावदोंमोन। बिरखं जाहाजनि जाब्रबथायाव गोबां गथ'साफोरनि जिउ गोमायो। बेराफारसे भारतआ बांलादेशनि बेबादि गाज्रि थासारिनि समाव हेफाजाबनि थाखाय आखाइ फोलावहरदों। मख'नो गोनांदि भारतनि जर'ख डक्टर आरो नार्सफोरनि मोनसे हानजाया बिरखं जाहाजनि जाब्रबथायाव जोखोम जानायफोरखौ फाहामथाय होनो ढाकायाव थांगासिनो दङ। भारतनि गुबुन हादरनि बिफाना फोरमायदों दि बार्न स्पेशलिस्ट डक्टर आरो नार्सफोरनि मोनसे हानजाया गोनांथार सावफाहामारि हेफाजाबजों थाबैनो जोखोम जानायफोरखौ फाहामथाय होनो थाखाय बांलादेशनि ढाकायाव थांगोन। बार्न स्पेशलिस्ट डक्टरफोरा अर खामनानै जोखोम जानायफोरखौ फाहामथाय होनायाव एक्सपार्ट जायो। बे हानजाया जोखोम जानायफोरनि थासारिखौ नायबिजिरगोन आरो गोनांथि बादियै भारतआव आरोबाव फाहामथाय आरो जर'खा जोथोन लानो सुबुरुन होगोन। बेयो मख'जाथाव दि ढाकायाव थांनाय मेडिकेल हानजायाव दिल्लीनि सानै डक्टरफोर दङ। रायखांनो गोनांदि 21 जुलाइआव बांलादेश अख्रां सान्थ्रिनि गंसे ट्रेनार फाइटार जेट F-7BJI आ खान्थि बायदियै फोरोंथायनि समाव ढाकायाव माइलस्टोन स्कुल आरो फरायसालिमानि बिल्डिंआव गोग्लैयो जायनि जाउनाव मोनसे गिदिर जाब्रबथाय जायो। बे जाथायाव सा 30 सुबुंफोरा जिउ गोमादों आरो खमैबो 170 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। जिउ गोमानायफोरनि गेजेराव सा 25 गथ'साफोर। बिरखं जाहाजनि जाब्रबथायनि जाहोनखौ आरोंदायारि फेलें होननानै बुंनाय जादों आरो जिउ गोमानायफोरनि गेजेराव बिरखं जाहाजनि पाइलटबो दंफायो।